खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी बर' हारिनि गेजेराव जारिमिनारि थामथि बिटिआर गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जोबनानै थांबाय एबा जानानै थांबाय आरो बे थांनाय 2020 मायथाइनि जा एनडिपिनि मोनब्रै फेक्सन दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे इउबिपिअ आफादजों जथायै जा बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थाङो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथ गहपुरसिम जोंनि बिटिआर ओनसोलाव एबा बिटिसि ओनसोलाव सोसन जाबाय नाथाय बे सोसन जानाया दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ खैफोदावसो खोख्लैदों बे बाथ्राखौ जोंनिफ्राय अजद होनाय जायाखै बे बाथ्राखौ अजद होनानै बाथ्रा बुंथिदों आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि जा बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथ गहपुरा बिटिसि ओनसोलाव एबा बिटिआर ओनसोलाव सोसन जाबाय नाथाय बिटिआर ओनसोलाव सोसन जानाय एरिया बारायनाय पपुलेशन बारायनायनि थाखाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव जेबो लिरनाय गैया रांखान्थि बांहोनायनि जेबो लिरनाय गैया एबा दफा गैया माब्रै जों सालायगोन बेयो गोबां साननो गोनां आं गोबां खैफोदाव गोग्लैदों होननानै अजद दैखांदों दिनैनि समाव सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि रायजो राजाफ्रा बे हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायनि सायाव मा फोरमायगोन एबा मा सानगोन जाय सनितपुर बिश्वनाथ गहपुरा गोलाव बोसोर रोजा रोजा मुंख्लं जानांदों गोबां मानि आइजोफोरा जिनाहारि जानो गोनां जादों जाय बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव जेराव बिटिसिनि सिङाव हाबसोनो थांखि एबा खामानि मावनानै गोबां मुंख्लं जानो गोनां जादोंमोन नाथाय दिनैनि समाव जे सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि रायजो राजा एबा एरिया हाबनायाव आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथांखौ गोबां खैफोदावसो खोख्लैनायनि बाथ्रा फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव रांखान्थिबो जेबो बारायनाय गैया माब्रै बिटिआर गोजोन गोरोबथा माब्रै सोसननानै गालांखौ प्रमद बर' बिथाङा होननानै सोंथि खालामदों दानिया खोनासंदों बिदिब्ला सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि रायजो राजाफोरा बे आथिखालनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायनि सायाव माबायदि बाथ्रा बुंगोन मा फिन जाथाय होगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन না এইটো প্ৰমোদ বড়োহঁতে কি কৰিছে কৰা নাই আজি ক'লেতো খুব বেয়া পাব পাৰে গাঁও সোমাইছে আগত ইহঁতে যিটো চুক্তি কৰিছে গাঁৱটো সোমাইছে এৰিয়াটো বাঢ়িছে মানুহ বাঢ়িছে এৰিয়া বাঢ়িছে ইয়াৰ কাৰণে বাজেটটো বাঢ়িব লাগে না নালাগে সেইটো কিবা শব্দ লিখা আছে ইহঁতৰ চুক্তিত কিবা শব্দ লিখা আছে নাই তো এতিয়া আমি ইমান বিপদত পৰিল মানুহ বাঢ়িল এৰিয়া বাঢ়িল এই অঞ্চলত কেনেকৈ কাম কৰিব এতিয়া আগত বাজেট আগত মানুহ পপুলেশ্যন বা এৰিয়া লৈ পেলাই যিখিনি বাজেট পইচা এই পইচাটোৱে আমি তাতে ব্যৱহাৰ কৰিব লাগে তো আপোনাৰ এক্সিষ্টিং এৰিয়া বা এক্সিষ্টিং মানুহে কম পৰিব না নাই এতিয়া আগত চুক্তিখাৰীয়ে এই প্ৰমোদ বড়োৱে এৰিয়া বাঢ়াই দিছে মানুহ বঢ়াই দিছে বাজেটটো পইচাটো বাঢ়িব লাগে না লাগে না নালাগে সেইটোতো চুক্তিত লিখিব লাগিছিল চুক্তিটো নাই এতিয়া আমি কি কৰিব পাৰে যেনক আমি আলোচনা কৰি আছোঁ যেহেতু এৰিয়া বাঢ়িছে যেহেতু মানুহ বাঢ়িছে ইয়াৰ বাজেট বাঢ়িব লাগে আগত বাজেট দি নহয় প্ৰমোদ বড়োই সেইটো দি 5 বছৰ চলাই আহিছে 5 বছৰত সি যে এৰিয়া বাঢ়িছে ইয়াত কি কাম কৰি আহিছে সি নিজে কি কাম কৰিব পাৰিছে